Mama आङो सारगियासा फैग्रोदो आं सारगियासनाव सोंसै one spelling बुं दे one O-N-E one good हाबाय होमबालाय ओइ उनाव थाहैदो थां अनजाथाव जिमि 1000 spelling फिदे गलाबसि नारसिंफ्रा जासै 1000 दे हायाखिसै दा दे मोखां संब्रदो थाब मोखां संब्र हायाबा 1000 spellingबो हाया दे एसे संब्रदो संब्रदो दे संब्र सिथाबनांगौना बेयो मोखाङावहाय गन्थं फां दे थाब दे दे हायागौ मानि आं सोंबाय थागोन सोर हायो दे सोर हाया दे आं सोंबाय थागोन दे थाब मा लेजि खालामखो नोङो सोंब्र गोख्रै गलाबसि नारसिन दं लासै दे लासै ओरै थांदो दे लासै बिदि गैयाथ' थाबथ' सोंब्रनानै थांनाय गंनानै दे मोजां गंनानै सोंब्र आथिं गोलाव खालामहरब्रा दे थाब मासि गोबाव खालामखो बियो गावल' बायदि थांदो उनाव अनजाथावनि उनाव 1000 spelling 1000 हाया दे सोंब्रदो होमबालाय एसे औ दे 1000 औ जाहांबाय दे जायाखिसै सोंब्रदो दे 1000 good go उनाव थांदो ओरै दाना सारगियासनाव फैफिनबाय थांल' नोंहा मानो थाङाखिसै सारगियास दाना मा नोंसिनि बाबानि बिफाखौ मा जायो बाबा दे मोखां संब्रदो सारगियास मोखां लासै संब्रदो लासैनो दाना अनजाथाव दस्रा दाना नोंसिनि मामिनि बिनानावखौ मा जायो मा जायो मिथिया संब्रदो दे ओइ जिराय बाव दाना जिमिनाव मा उल्था सोदोब दाना उल्था सोदोब दे गोसोमनि उल्था सोदोब गोसोमनि उल्थाया मा जागोन थांदो ओमफ्राय दाना गाज्रिनि उल्थाया मा जागोन गुड ओमफ्राय साननि उल्था सोदोबा मा जायो साननि उल्था सोदोब ओमफ्राय दाना सुबुं सारनो सोंसैलाय सुबुं सारनो मा सोंनो आंलाय नाइट स्पेलिं बुं दे नाइट स्पेलिं दे होनफिन दे ट्राइ गुड go दाना सारगियास सोंफिनलायबायना सारगियासनाव मा सोंनो आङो ABCD फराय दे ABCD फराय LM QR खरा हायोमोन बावदों ना सारगियास BW X Y good नोंहा बे बेस्टिखौनो गोगोम
spelling dana de. Sana mana hala de. Good. Sunflower spelling bung de sun. Good. Oma bedor spelling. Boroni oma bedor. Good deh. Bung. Oma bedor. Before. C4. D4. Elephant. F4. Fish. G4. Girl. Mas spelling. Girl. Nah, girl. Sungguh nang lah deh. Deh. Girl spelling. Girl. G-I-N. G-I-S. Girl spelling. Girl. G-I-N. Sembro. Deh, sembro tuh. Tap sembro. Deh. Girl spelling. Girl. G-I-S. Ois ke ya, deh. G-I. Sembro tuh deh. Deh, sembro tuh deh. Deh, asal. Girl spelling. G-I-R-L-E. Yellow, iki ya, tahu buat. Dana. Father spelling. Father. F-A-T-H-E-R. Good. Dog spelling. Shall guess. Good. Come on. Cat spelling. Cat. C-A-C-A.